खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ आरो दिनै जाहैबाय बिराद स्पेशल डे आरो बे स्पेशल डे आनो जाहैबाय रिधिमा तानिशानि बर्थडे बेबो फर्स्ट बर्थडे जेबो बांद्राय प्रिपेरेसन गैया माने जोंहा मानो होनबा दिनै बेलासिनिफ्राय पुर्णिमा नांगोन नालाय ओंखायनो जोङो दिनै जानाय लोंनायखौ खालामा जास्ट माने जयग सावनोसै ओमफ्राय केक हानोसै आरो गामिनि गथ' सानैसोखौ लिंनानैहाय दायो बर्थडे गर्ल सानैखौ थुखैबाय आङो बिसोरखौ थुखैखांनानै आंबो दुगैखाबाय दायो गेलेगासिनो दङ सानैजों बिफाया मोननैसो खामानि मावनानै लादों साजायखांबाय साजायनाया दहायनो दाउट दङ जे बे मोनाजासिम माने केक हाजासिम थागोन ना थाया मानो होनब्ला बेलुननि खामानिखौ नोंथांमोना मिन्थिखायो बेलुना बेरखायो दाबो बेरगासिनो दङ आइ होप माने केक हाजासिम मोननैसो थाहैयो जेन आरोना बर्थडे गार्लखौ देखायनि आङो बिसोर मा खालामगासिनो दङ मामा एलाय बर्थडे गार्ल सानिया मा खालामदों मामा गेलेदों मामा हेपि बर्थडे मामा हेपि बर्थडे रिधिमा हेपि बर्थडे तानिशा मालाबानो 1 इयार जाबाय आरोना नोंसोरो आयु एथ' थाब 2 इयार्सनि उनावहाय नोंसोर स्कुल थांनांगोन दिनैनि सानावनो फुङावहाय बिसोर जोनोम जादोंमोन आरोना 12थानि उनावहाय बे समखौ गोसोखांनोबो लुबैयो गोसोखांनोबो बायो मोजां सानमोन मानो होनब्ला बिसोरो बे बुहुमाव फैदोंमोन आरो दुखुनांथावनाबोमोन मानो होनबा जोङो लोगो नायनो मोनाखैमोन मायाखैमोन गोबां सान नेनो गोनां जादोंमोन आरो बिसोरखौथ' न'आवहाय जोङो मास मोनसे उनावसो लाबोनो गोनां जादोंमोन बेखौ नोंथांमोना मिन्थिखागौ सिगांनि भिडिअफोराव आं नोंथांमोननो खिन्थाखादों स्ट'रिखौहाय खिन्थु बै समावहाय मोननाय खस्थ' दुखु बेफोरखौ आङो दायो माने गोसोआवनो फैला माने गोसोखांबाल'सो माने रायलायबाल'सो माने फैयो आरोना आङो गोसोखांनोबो साना मानो होनोब्ला मानसिया दुखुनि खोथाखौ बांद्राय गोसोखांबाय थानो नाङा सुखुनि खोथाखौसो साननांगौ आरोना आरो दायो बिसोरो मोजाङैनो दङ हिसाबै आङो जोबोर खुसि डक्टरफोरखौबो थेंकिउ होनो नार्सफोरखौबो थेंकिउ होनो बिसोरनि केयार खालामनायावहाय बिसोरनि खोथा हिसाबै सोलिनायनि थाखायनो जोङो दिनै बे सिम सफैनो हाबाय ओमफ्राय नै बेबो सफैबाय बेसिम आंनि खाथिसिम मामा दुगैबाय नोङो मैला जानांला दे बर्थडे गार्लफ्रानो बिराद गसंनो नागिरबाय थायो आरोना नै दाबो गसंनो नागिरदों मामा गोलैगोन नोंथांमोननो आङो भिडिअखौ देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दे दिनै मारै खालामनाय जायो ओइ दै नै मामा नायलांबाय थादों नोंथांमोना आं देखायलांबाय थानोसै दायो जोंहा जयग'खौ होग्रोनोसै बाबायाबो सफैबाय बाबाया रेडि खालामगासिनो जयग' होनो थाखाय खुलुमबाय बाबा गासिबो जाजोबखाबायना बाबा रेडि बेहायनो होनसै सिथ्लायावहाय नै साजायनाया बेनो बेहायनो दाहाय केकखौ हानोसै मोनाबिलि जाबासो एसे मोजां नुगोनदां लाइटजों ओमफ्राय नै बेखौ बिबैया होफैदों बिबौ मोना होफैदों आरो बार्थडेनि गिफ्ट आरो नै बेहायबो दङ मोनसे मेजिक बुकनो मारैथाय नै बे आरोना लेखा नैबे बेहाय माने लिरनो हागोन आरोना बे कलमजों ओमफ्राय लिरोबाथाय बेयो लिरखांनायनि उनाव हारसिंनो गोमोरलाङोनो आरो उनावहाय गथ'फोरा लेखा रोंबाथाय खालामहोनसै दायो होथ'ला बिसोरनो नङाब्ला बिसिजोबगोन जयग' होनाय बाबानो होनो थाखाय रेडि खालामनानै लाबाय मान होनो थाखाय रेडि खालामनानै लाबाय बेखौ आर'नाइ गांसे गय जरा फाथै जरा ओमफ्राय 200 रां नै तानिशा रिधिमानि लोगो बाथ्रा पार्टिया सफैबाय हाय होनदे गासिबो हाय होनदे हाय आरो लोगोफोर गैला सिख्ला देरजोब्बाय दायो जोङो जयग' होनसै गासिबो सफैजोब्बाय Apa ada? Hai Henda Hisarko. Hai. Mama apa sana? Dah. Happy birthday. Seni birthday mama. Seni birthday. Nengi birthday. Dede mama deh video. Sana. Doain dua siapa kau mama? Doain mana dua sini le? Mewana zaring na? Ra.
펜코 캄더 팡카 는 랭버 바부는 흘라이 bây giờ đi sau lại đi dây đó đi dây ấy chính ta từng chi để photo kẹp cả lấy xin cổ đi vui betul bos le mazang kalam rồi misku mazang kalam abang này oh sao được này apa này Ridhima Taneesha di bar mama ini lấy Wini mama này kẹp cô photo kẹp đây mama này dừng bay đến cái hậu lần mà dừng rồi mà có cái hậu lần deh cinta lama no sani jeng hom de boleh deh hom deh nih bini ko ichini chenglap na le khacho che khacho la ba chaman sko deh happy birthday to you Ridhima Taneesha deh pangka kuda deh getau nih getau geliba baik deh foto kim sih foto deh cita deh akai deh ichi deh gia đình gia đình Happy birthday to you. chà vậy deh foto kẹp deh jenggo foto kẹp deh mama đây mama đây happy birthday Rangjali deh video nè happy birthday deh này Ridhima Taneesha yeay mama Ridhima Taneesha 시 같이 오자는 거면 mama Taneesha mama này Taneesha thank you abai thank you Kili golele sigun sini delay bina siksi delay bai oh ne bina kon thunga để mà lưng này khẩn Rangjali gusum leg dog lưng gần ôi wow đây kì ga kayo go to friend nan nani hun sei poini ber tunggu sai pakai juga बेनोसै आरो जोंना आइ बाबाखौ जाहोनानै हरनोसै एसे संबाय आङो दहायनो संदों दायो गथ'फोरनि केक होनोसै नायलांबाय थादो जोंना सायानि थौआवसो मानसि बुरजानि नालाय बेयाव बानायाबानो जाया मानसि खमबालाय ससपेनावनो जायो आरो भुजिया मिथाइ केक ओमफ्राय बैहाय माबा बुटबो दंबावो र' बुटखौबो होगोन आलु दङ टाउनखौ लाबोनो दंबाय राजाया मोनसे लादो दे Habis masih sani satan 8 जन apa? Kau pilih di sini. Lasi yang kulang. Ya, tahu gak dia?
दल जिराय गोलैगोन Rangjali saus nang le. Princess dress kun kana sing sire. फाननो हायालै बिसोरो बेखौनो बायदि मोननानै बेखौनोबा बोफ्रावफिनबायसो थादों Mama princess dress बोरो? गैला बिबा बोरै फेशन खालामनांगौ जाखो? बेखौनो गानहोफिननो सानाबो बै मोनसेखौ लाबावबाथ' सेस मोनबालाय। नोंस्रा बार्थडेआव गोदो बिदि जोंलायनायखौ मोनगानखाया जेब्लाबो बिदिनो फैबाय थागोनखा गरम गरम गेलेनो रोंनाय नङा नोंसोरलाय? माथो जाखो आं बानायनाय केकआ गोथाव ना? हा? गोदै ना गोबाब? गोदै गोदै ने? दे बाबा थेंक इउ धन्यबाद थाबाय खामानिखौ मावफुंना होनायनि थाखाय धन्यबाद साक्सेस जाबाय नै दासो मोजां नुबाय बार्थडे जोबखांनानै औ दे जोब्बाय गथ'फ्राबो थांबाय ओमफ्राय नै डेक'रेसनखौ दासो मोजां नुदों ओमफ्राय बयबो रायलायलागासिनो गथ'फोरनिनो खोथा नै जा मोजां नुदों दासो लाइटजों दे डेक'रेसन खालामना नायनो थाखाय थेंक इउ दासो मोजां नुबाय नै आयौ बेरबायबो एसे मोसानानै होनांगौ बिफाया मेंबाय नै दासो मोजां नुदों नै र' थांदोंबाबो इथिंजाय आंबो दङ दासो जोंग्लावनाय मोजां नुदों उनथिंजाय दायो नै फट' सेन्ड खालामनायनि खामानि आरोना फट' खेबबाय नालाय ओंखायनो गरमथार बोथोरा गरम जालायबाय हब हब जाथारदों बिरादनो अखा हानो हागौ हरावहाय बार्थडेआवहाय जोङो बांद्राय मानसि लिङासै मानो होनबा पुर्निमाबो गोलैबाय नालाय ओंखायनो रावखौबो बिदि लिंद्रायासै गथ'फोरखौनो लिंबाय ओमफ्राय केकखौबो दावदै गैयैसो जाहोबाय आरोना दावदै गैयै नङाबा टाइमा माने पुर्निमा गोलैगोन नालाय बेखौ सानहरखानानैनो जोङो एगलेस बानायनो होदोंमोन आरोना थ' बेबायदिनो बानायनानै हरबाय मोजां जाथारदों मोजां मोनदों आङो केकखौ गैया दा गोदान माबा होदों